Ây lộc ạ, lưng mày lema dololot थाबाय थाखो दौलै माने सांगाथुर लोंगोन लासै लासै माने सांगाथुर जादों नों आखै माने टाइमा बारा गैला बोथोरा नुवाखै माबायदि जाबोदो दा बिगुर सिगुर बिसिजोबना हरजाबासो गम मोनगोन नों नाय थेंगोना पुलिसखौथ' गिग्रा मानसि नंखाया आं अखाफोरा हायाबानो जाबाय दाथ' गिया र' एम राजाया दावखोबाय नालाय जेता बिगुरा जिगोन होमबासो गम मोनगोन नाय थेंगोना मोनसे बाथ्रा सोंनि दे आं गाज्रि मोनाबा गोसोनाय मोनलै मा बाथ्रा बुंनाय दाखालि माथो नोंसोरो जमा लोंनानै सोरखौबा बुना हरदों नालाय हाय नोंलाय बोरै मिथिगोलै बेफोर बाथ्राखौलाय खोनादों र' आंबो गुबुननिफ्राय लोंनानै आंगा मांगा बखिबाय थाबा फंनैसो जोना हरनाय लां बारनानै है बाद दोनदो बेफोरखौ लों आंनिया मोनथामसो जोब्बायानो दख' नोंनालाय मा लोंथ्राखैलै बेफोरबायदि लोंबाय थाबा हामगोन नालाय दे नों लों है हामनाय हामैदो आंनि बाथ्रा गैयालै आरो सोबखोबावदोसो हामालै बेफोरबायदि खालामबाय थानो मानो लोङो मानो सोबो नैबे बिखायासो मिथिगो मानि थाखाय बिदि जा एर'प्लेनाव आं गाखोदोंमोन बेयो हाइजेक खालामजाबाय जाय बिबारखौ आं गावनि साननानै मौ बेरेखौनो बाहोखौमोन बे बिबारा हारसिंनो लरहायलांबाय गोदै सिमां सुजुनो उन्दुलांहां जाब्ला बै समावनो बांग्रिङा सिमाव फैबाय बेनिख्रुइ दुखुसिन आरो जिउआव मा थाबावनो लावगोन नोंबो जानाय नङालै थेंगोना नाय थेंगोना खोनासं बेफोरजों जेबो जाया समा दाबो बारनानै थायाखै बेफोरखौ गासैखौबो गारजोब मानसिनि सुखु दुखुआ जोबनो थाङा मिथिबाय दा बिदि होननानै नों बेफोरबायदि जौ सिगारेट बेजों माबोरै सोलिनो बेथाराङाला मालायखौसो बुंदो नों नोंनिखौ बावबाय नों बारि खनायाव थांनानै हान्थुखि लाथि मोदै गहैबाय थानाया बेफोरखौनो बुंखांफिनबावो नालाय आगोलनिया थांबाय आरोलै हा दा गावनिखौबा गोसोखांनोनो मोनला थेवब्लाबो बेफोरबायदि जौ सिगारेटजों गफबना थानाया मोजां जानाय नङा थेंगोना ओइ बन्दु नों थांगोन ना थाङालै थाङाबा थादो आं हले थांनोसै नों लोंनो गोसो दंबा लोंबाय थालाय हारसिं नोंदो जानाय नङा है नों थांनोबा थांदोलै आं बेखिनिखौ बोख्रेबजोबथारनासो थांगोन आं थांदो नोङो लोङा माया ओरैनो डाइलग मारिबाय थादों गोराननो है थादो होमबा थांमारनोसै आं बारा खाथि जनालाय गल'फाय कर'ना बेमारा बोरैबा सनफ्लांगारगोन इमान गिखला नोङो गैया आंना कर'ना भाइरास गावहासो दोंखोमा आंहाथ' गैखाया र' नोंखौसो बारा बिसास गैयालै जायदों मेदों थांफाबाय थायो नों है जाम्बा आंहा मोनथिखानाय मानसिजोंसो थांखादों साला लकडाउन जानायदो गारिफोराबो खारथारला बोरमाफोरखौ खन्दायना गालांनाय बाहामगौमोन मासेसो नङाब्ला न'निफ्राय फैसाबो मोनला माबाबो मोनला पार्टिबो खालामनो मोनला माथो मालायनि बुस्थुफोरखौ मोनजायालै बारा हाथाय गयोनो नङाब्ला मोनसे आइडिया खालामनि ओइ हेगारना होनाय लामायाव बेरायलाबाय थानायखौ नों मासे लाना खारामायलै बेनिफ्राय नों मा खालामगोन
आंखो बिगुर बुसि होजानो लुगैयाखैथ' आयदाया गाहामान माथो। आं मानसिफोर नायनोसैब्रा, नों लाना खारबाय था। ओमफ्राय मानसि नुबा नों मा खालामगोन? देलाय बुंलाय नों। आंबो होसोफ्लानोसैब्रा बिसोरजोंनो। फंनैसो सोबाफ्लानानै हामालाय हामा गल' गाला मानसि फुलावसो लाफ्लांदो खोमा होनना बुंनोसै। आयदाया माबायदि जागोन? आयदाया गाहामानो, खिन्थु नों लाना खार, आं मानसि नायग्रा जागोन दे होनब्ला। मा खालामबाय थादोलै नोंसोरो? मा सिरि सिरि रायलायखोमाबाय थादो? बहानिफ्रायलाय आदालावगा? दे जिराय दसे बेयावनो। थेंगोनादो दसे बेरायहैदोंमोन। मोदोमब्रुलायथारदो माथो। जोंखौलाय बहा पात्ता होनोलै, आजिखालि थेंगोनाया जोंखौ माथाखौनो मारिला। मानसिया लिभार टनिकसो लाबाय थाग्रा जाबाय माथो। माया लिभार टनिक लानोलै? माथो मोनफैबायानोलायनो किबु किबुनो। माथो सानदों नोंलाय? आंखौ माबा मदापि होनना सानदों नामा? नङा मदापि नङा, जुमाय फाग्ला होननासो बुंफैदोयो। गोजाननि हाजोखौ नों समायना दानुसना, संसारा बयखौबो नों मोजां दा सानसना। मोजां खोनाथारदोंलै टेंग्रा, दोंसे रोजाबबावनाय। दे रोजाबबावनाय दोंसे। अर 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 जोंदों आंनि बिखायाव, अर जोंदों आंनि बिखायाव, बे अरा बन्थ'नि नङा, जुजाइनि अर बायदि रोहो रोहो खामदों आंनि बिखा बिख्लोआ। जाबावगोन नालाय बेजों। बैसागो फांसनाव रोजाबहोथारनांगोनलै इखो। लोङालासिनो हायाबा थिगसे लोंहोनानैबाबो रोजाबहोथारनांगोन। जाबायथ' बाद दोन बेफोरखौ। अखाबो हासिगोन। थांग्रो नोंसोर। थौखादोब्रा, मा थाबावनो आरो, पुलिस फाइन जासिगोन दा।